लोगोफोरखौ जा गोसोखांदों फन खालामनि र'। हेल' समायना जिउ सना, दिनै नोंनि आइया खाथियाव दं नामा? हेल' जिउ, ओहो गैया, गामियाव ओंखारलांदों दहायनो। दे हामदों दे सना, आं दिनै जा मिस खालामखादों नोंखौ। बिहावसोआलाय बहा थांदों? दिनै जा अहा रायज्लायगोन दै सना जोंहा। लाजियाबो जिउआ, दानो बिहाव लिंनोसै नोंखौ। आफाया जा मोजांखा जोंहा, आंनि नांनाय मुवाफोरखौ मोनबो खमि खालामफेरा। आइयासो देनजारथार मानोबा। जोंहा आफायासो देनजार खिजांखाथार। हलेबो आइजों गाथुमनानै दोनजायो सना। नोंस्रानि बिफाखौ जोंहानि बिमाजों सामलायनांसिगोनहाय, मिलायथारगोन ने जिउ? औ जिउ, नङा माथो, समायसोगोन। माब्लाबा आफानो लगायना होनानै थिगसे बुजा होगोन आं बेखौ सारिखौ। सुइसाथार। हेल' जिउ, हेल' मा जाखोबा? हेल'? बे खिजानाय टावारफोराबो मालाया गोदै गोबाब रायलायबा मा मोनखाङो? माब्लाबा सेखा खंख्रिजों दानस्रांजोबथारगोन आं। रागासो जोङो आं बाराखौबा। थाबाय था नों सानफा हरफा बे फनजोंनो। देनां मोनजागोन खियाखो आजादियै। रुपात्र साला, फिसा फिलौ खामानिफोरखौथ' मावनो हायो, बेखौ मावा। बापरे बाप, माबायदि गथ'नो? बे कलेज फरायनाय गथ'आलाय खामानि मावना जाहोनांगौ नोङो, लाजि गैयै दाउला। बे आंसो बाथ्रा, बाल बोराय। मावो मावा फराया, बेयाव नोंहा खर' सानांगौ जेबो गैया, मिथिबाय? जुदि नों मबाइलनि जायगायाव बिजाबखौनो खिनायनि हासुनाय लाया मानो? मबाइलजोंनो 24 घन्टा थायोब्ला गांफ्रोमबो साबजेक्टआ बेखाया मा थागोन? हो? मा थागोन? फिथाइ मोनब्लासो जोबसिगौमोन नोंनि लेखाफोरा। दाथ' बुंनोसो मोजां लकडाउननि, ओरैनोब्लाबो बिदिनोखासै। थां नों मालायफोरखौ नाय थां, खामला हाजिरा मावनानै फरायनाय खरसा दिहुनो, रिजाल्ट मोजां खालामो, नोंहासो आरामाव हारानि फाल्ला। बेफोरो बाथ्रा जाबाय दाउला। बोराय माग्रा रां लाजिया बियो, फिसाज्लाजों नांज्लायनो। बोराय होलांदों, खेग्रांसिन जालांदों बे दाउलाया। मालायफोरजों आंखौ दा रुजुखा, बाल बोराय। दानो देथारनानै फबना दोनहैगोन आं। मा होदों नों आंनो, मा होदों हो? मबाइल गंसे बाइक गंसेखौनो बायनानै होनो हायाखै। बेनोसो बयनिबो दुगा बोराय बियो साला मासथों। आइया लन लाना बायना होआमोनब्ला आं दिनै गावबादिनो हावला जाम्बासो जामारसिगौमोन। मालाया गोदै गोबाब रायज्लायनायखौ नस्थ' खालामबाय साला बे बोराया। आसोलाय होग्राया बे बिमायानो, बेखायथ' गथ'आ गला जाबाय। माब्लाबा सानैखौबो सांग्रायनानै ओरैबायदि साफ्रायगोन आं, मोदाय नुजाबाबो आगोर मोननाय नङा। लाजि गैयि, गथ'आ हाखन होग्रा मानसि नङा नोङो। मालायनि खामानि होनब्ला ओंखामानोख' बिहा दाउलाया। नुवाब्लासो मानो गथ'जों सानफ्रामबो खें बुस्लाया। थांदो थां आफा थांदो, दुगैहैदो, ओंखाम खुरना होनोसै आं नोंनोनो। औ दे जागोन आयै। बि बोराय सासेखौ माब्लाबा देथारथारगोन आं साला, खालि मालायखौल' रुजुनानै आंखौ बाथ्रा बुङो बियो, खिजानाय बोराया। बिहालाय बिदिसै न'निखौब्लासो खिग्रां, मालायजोंबासो हाजाब। बयथ' रागा जायोलां बि बोराय सासेखौ साला, थैबाबो हामसिगोनलै बियो।